cái hàng cả đi rồi này nên tôi được गरेश्वर दैबानानि गिख्रंथाव महर सुक्ला दैसानि माथरिया बायनानै दैया लोमसावदों गंनै जिसिनि गोबां गामि। हादरसानि दाब दाब जायगायाव दैबाना जानाय बायदि तामुलपुर जिल्लानि गरेश्वरावबो दैबानाया गिख्रंथाव महर लानाय नुनो मोननाय जादों। हराव मादालबारियाव सुक्ला दैसानि माथरिया बायनानै गरेश्वर ओनसोलनि गोबां गामिफोरा दैनि सिङाव दङ। गोबां पिडब्लिउडि लामानि साजों दैया थांनायाव थांलाय फैलाय राहाया बन्द जाबाय। नावकाथा तामुलपुर फोनांजाब लामा गांधी चौक सैनिगाव फोनांजाब लामा गरेश्वर आन्ध्राघाट फोनांजाब लामा गरेश्वर खैराबारि फोनांजाब लामाखौ लानानै गोबां पिडब्लिउडि लामाफोरनि थांलाय फैलाय खालामनाय राहाया बन्द जादों। बेराफारसे गरेश्वर सोहोरनि गासैबो वार्डजों लोगोसे रामसा भगपुर गेरुवा गार' गामि मादालबारि निजगुस्ला खैराबारि सैनिगाव निजारगावखौ लानानै गासै 20 गामिनि बांसिन गामिफोरा दैजों खहा जादों। ओजोंहाय गरेश्वराव दैबाना जानायनि जाहोनाव सानथाम गोजोन मोब्लिब फैयाखै।